दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खनायाव दङ गोबां सुबुं अनजिमा थानाय आरो फारफ्रोमबो बिथिङाव जौगासारनाय मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनाय सरकारनि षड़यन्त्रखौ बोखांना लाफिननांगौमानि एबसुआ सरकारनि हेंथायै सोमावसारलांबाय थागोन। बे बाथ्राखौ बुंदों दिनेश ब्रह्म बिथाङा। मख'नो गोनांदि हग्राजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 11थि बोसोरारि थान्दै जखनथाइखौ मैया सानसेनि हाबाफारिजों सिबियारि गुदि फरायसालि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जालाङो। दखरा आफादनि बुंथिगिरि शरद सिंह बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय थान्दै मेलखौ बेखेवनानै होयो। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि एनस मोसाहारि बिथाङा। थान्दै मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथाङा आरो मेलाव जर'खा आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनिनो बुंथिगिरि अबिद नार्जारिया। हाबाफारियाव माननि आलासि महरै बाहागो लायो सनितपुर जिल्ला एबसुनि लोगो बुंथिगिरि आदिम सोरगियारि नेहाथारि बगाराम मोसाहारि, सोलोंथाइ नेहाथारि रिजय बसुमतारि, थुनलाइ नेहाथारि बिरहां नार्जारि, सनितपुर जिल्ला बर' बिमा गौथुमनि आफादगिरि अनु बसुमतारि, हग्राजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि बक्तपारा मुदैबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि दुर्गेश्वर बर', ओनसोलनि फोरोंगिरिफोर, सानसुमैफोर, फरायसाफोर आरो लोगोसे रायजो राजाफोरनि थान्दै महरै मैखोमै बाहागो लाफैनायजों थान्दै मेला जोबलाङो। चिरां जिल्लानि खासिक'त्रायाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बुधबारखालि एबा मैया 44 कौटि रांनि हटेल एन्ड टुरिज्म मेनेजमेन्ट इनस्टिट्युटखौ बेखेवबाय। मख'नो गोनांदि बिटिआर गोजोन गोरोबथानि सिङाव लुफुंजानो गोनां हटेल एन्ड टुरिज्म मेनेजमेन्ट इनस्टिट्युटखौ हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि आद्रा थानाय खामानिखौ अन्थाइ खाम्फा गायसननानै होबाय। खौरां बिजोंनि सिगाङाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो दि प्रमद बर'आ बिटिआर गोजोन गोरोबथानि सिङाव मिरु आरो हादोरसा सोरखारनिफ्राय हटेल एन्ड टुरिज्म मेनेजमेन्ट इनस्टिट्युटनि थाखाय राङारि गनायथि मोननो हादोंमोन। नाथाय गनायजानाय रांफोरा आखायाव गैयैलाय प्रमद बर'आ अन्थाइ खाम्फा गायसनाखैमोन आरो बेखायनो आद्रा जानानै दंमोन। दानिया बिबाना आंनि सायाव फैदों। जेबो राहा गैया। आं बिल्डिंखौ लुफुंगोन, नाथाय बे फसंथानखौ सोर आरो माबोरै सालायगोन? बे मोनसे सोंथिनि फिननायखौ प्रमद बर'आ होनो गोनां होननानै हाग्रामा महिलारिया गावनि महराव बुङो। मख'नो गोनां बाथ्रा दि हाग्रामा महिलारि बिथाङा आरोबाव बुंबावो, बिथाङा मोनसे खोथा होबावदोंमोन आरो बेबादियैनो 61 कौटि रां खरसा खालामनानै दिनै आसाम माला स्किमनि सिङाव अन्थाइ खाम्फाखौ गायसनबाय। फारसेथिं हाग्रामा महिलारिनि खुंथायखौ आवग्रिनानै लानायनि उनाव बासुगाव टाउननिफ्राय कसुदला जानानै क'क्राझार तिनिआलिसिम थानाय आसाम माला स्किमखौ बन्द' खालामनाय जादों होननानै अजद दिखांनायनि उनाव रायजो राजाफोरा हेंथा होदोंमोन। प्रमद बर'आ बेखौ केन्सेल खालामदोंब्लाबो हाग्रामा महिलारिया खोथा होयोदि बे बिथांखिनि सिङाव आसाम माला लामाजों लोगोसे सम्भाबति दैमानि सायाव दालां लुफुंनाय जागोन। जानुवारि 2022 मायथाइयाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया चिरां जिल्लायाव दावबायफैगोन आरो बिथाङा भुटाननिफ्राय क'क्राझारनि गेलेफु नोगोरसिम भारत-भुटाननि जारिमिनारि रेल लाइनखौ बेखेवगोन। जुदि गासिबो मोजां जायो अब्ला मदिनि दावबायनाया थारैनो जागोन होननानै दाबि खालामनाय जादों। बेनि उनाव इउपिपिएलनि दैदेनगिरि रनजित बसुमतारि, जायखौ फेरेंगा होननानैबो मिथिमोनो, बिथाङा हाग्रामा महिलारिखौ सोंखारिदों होनना मिथिमोनदों। अमा बेदर जानो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अमा बेदर फाननायनि सायाव सोरखारा होनाय होबथानायखौ थाबैनो बोखारनाय जागोन, जेराव गुबुन गुबुन जिल्लाफोराव अमा बेदर फाननायखौ बन्द' खालामनाय जादोंमोन। बावैसो सिगां जाय मोन 7 जिल्लाफोराव अमा बेदर फाननायखौ बन्द' खालामनाय जादोंमोन, जेराव अमाफोराव आफ्रिकान स्वाइन फ्लुखौ नुनो मोननाय जादोंमोन। बृहस्पतिबारखालि सोरखारा अमा बेदर फाननायनि सायाव होबथानायखौ बोखारनायनि सायाव थिरांथा लागोन एबा दिनै बुधबारखालि धेमाजियाव मोनसे रेभिनिउ मिटिंआव बाहागो लानायनि उनाव जिब जुनार फिसिनाय मन्त्रि कृष्णेन्दु पालआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंफिननाय बायदिब्ला, मन्त्रि बिथाङा स्वाइन फ्लुजों खहा जानांनाय गासैबो अमा बेदरफोरखौ लासै लासैनो खहा सुफुंनाय होनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों, जेराव 50% खहा सुफुंनायनि राहाखौ मिरु सोरखारा होगोन। आद्रा थानाय 50%खौ रायजो सोरखारा होगोन। मन्त्रि बिथाङा बेखौबो मख'योदि स्वाइन फ्लुजों खहा जानाय गोबांथार आबादारिफोरनि अमाफोरखौ सुफुंथाय होनानै थोंजोङै बिसोरनि एकाउन्टआव रां सोनानै होगोन होनना बिथाङा बुंदों। आसामनि नसुंसे हादोरसाफोर एबा रायजो मणिपुर आरो मिज'रामखौ रैखाथि गोनां करिडर महरै
हादोरनाङारि ड्राग्स फालांगि नेटवर्कफोरा सानफ्रोमबो कौटि कौटि रांनि हिर'इन आरो आयेन बेरेखा याबा टेब्लेटफोरखौ जगायगासिनो दं। बे मोननै हादोरसाखौ बारनानै लांखारनाय नेटवर्कआ बराक हायेननि गेजेरजों हादोरनि गुबुन गुबुन जायगाफोराव बेफोर आयेन बेरेखा मुवाफोरखौ दैथायहरो। बावैसो सिगां नसुंसेनि म्यानमारनिफ्राय लाबोनाय बेफोर होबथानाय फेग्रा मुवाफोरनि हेंथायै मोनसे अपारेशन खालामनानै मणिपुर पुलिसा गोबां बिबांनि याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामनो हादों। काचार मणिपुर सिमाजों जिरिबामनि लेलनागा पकपी ओनसोलाव गंथाम ट्राकआव सिग्रोमबाय थानाय समाव खथानिफ्राय याबा टेब्लेटनि गोबां पेकेटखौ बोखांनो हादोंमोन, जायनि पेकेटनिफ्राय पुलिसा गासै 142 किल'ग्राम टेब्लेटफोरखौ बोखांनो हादोंमोन। फारसेथिं आयेन बेरेखा मुवा बेसाद जगायनाय जाथायजों लोब्बा खालामनानै पुलिसा 4 ड्राग्स फालांगिरिखौबो हमनो हादोंमोन। पुलिस सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला हमजानाय साप्लायारफोरखौ बरपेटा जिल्लानि फारुक आली, कामरुप जिल्लानि माफिज उद्दीन, बङाइगावनि हानिफ आली आरो मध्य प्रदेशनि सन्तोष पाटेल होनना सिनायथि मोननाय जादों। बेजों लोगोसेनो आयेन बेरेखा मुवा बेसाद रोगानायाव बाहायजानाय गंथाम ट्राकखौबो जब्द खालामनायाव जाफुंसार जानो हायो मणिपुर पुलिसा। आइएम्स गुवाहाटीआ एडभान्स ट्रमा लाइफ सापर्ट प्रोवाइडार सेन्टार महरै गनायथि मोननो हाबाय। एम्स गुवाहाटीआ एडभान्स ट्रमा लाइफ सापर्ट प्रोवाइडार सेन्टार महरै गनायथि मोननाया सा सानजा ओनसोलाव सावस्रियारि गोनांथार समाव ट्रमा सामलायनायखौ बांहोनाय आरो इमारजेन्सि रेसपन्स गोहोखौ जौगाहोनायनि फारसे मोनसे गोनांथार आगान। मावफुं सामलायगिरि प्रफेसार कर्नेल अशोक पुरनिकनि दैदेननायाव एम्स गुवाहाटीआ सोलिफु बोसोरनि 12 निफ्राय 14 दिसेम्बरसिम गिबि एडलेस प्रोवाइडार कर्सखौ खुंदोंमोन आरो बे हाबाफारियाव एडलिस इन्डियानि मासिगिरि आरो एम्स गोदान दिल्लीनि बारग' बिथोनगिरि प्रफेसार डक्टर एम.सी. मिश्राजों लोगोसे हादोरनि गुबुन गुबुन जायगानि एडलिस फेकाल्टी मेम्बारफोरा बाहागो लादोंमोन। निरिज गायवाननि बाख्नायजानाय सावथुन हम बाउन्डखौ अस्कार बान्थायाव साबसिन इन्टारनेशनेल फीचार केटेगरिनि थाखाय सायख'नाय जाबाय। हम बाउन्डआ अस्कारनि थाखाय इन्टारनेशनेल फीचार केटेगरियाव सायख'जानाय मोन 15 सावथुनफोरनि गेजेराव मोनसे फिसा गामिनि सानै लोगोफोरा गावसोरनि सिमां आरो थांखिफोरखौ जाफुंहोनो दावबायनाय आयदायाव बिथा खालामनाय सावथुन। मख'नो गोनांदि बे सावथुनखौ मे दानाव केनेस फिल्म फेस्टिभेलनि अन सर्टेन रिगार्ड थाखोआव गिबि खेब दिन्थिजेननाय जादोंमोन। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो कुमारिकाटा दख'रा एबसुनि बोसोरसालिया जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरारि जथुम्मा आरो कुमारिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जख'न्थाइ खुंफुंनो थाखाय बिटिसि हायुङारि गावखुंथायनि आखान्थि बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिया मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गाहाय सायनासालिनि खुन्थियालाइखौ गायसननानै होनाय जाबाय। फैगौ डिसेम्बर दाननि 27 आरो 29 खालाराव साननैनि हाबाफारि लानानै तामुलपुर जिल्लानि पाख्रिबारि लटिबारि गेलेग्रा फोथाराव बे बोसोरारि जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि कनेन्द्र नार्जारिजों लोगोसे तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि आरो बारग' बिबानगिरिफोर, कुमारिकाटा दख'रा एबसुनि आफादगिरि सुक्लेश्वर दैमारि, बिबानगिरिफोर आरो रायजो राजाफोरनि जथायै नुजाथिनायाव गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय सायनासालिनि गाहाय खुन्थियाखौ मैया गायसननाय जायो। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरारि जथुम्मा आरो कुमारिकाटा दख'रा एबसुनि 52थि थान्दै जख'न्थाइखौ फरायसाफोरनि गेजेराव थुनलाइयारि बादायलायनाय, गोलाव खारनाय बादायलायनाय बायदिजों लोगोसेनो रायजो राजाफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनाय थांखिजों गाजा गोमजायै खुंनो थि खालामनाय बाथ्राखौ मिथिहोयो बानजाय आफादनि मासिगिरि कमलेश्वर बसुमतारी बिथाङा। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बर'नि बिर जोहोलाव रन्जन दैमारिनि बागै। जों मिथिगौ एनडिबिनि गायसनगिरि एनडिबिनि आफादगिरि रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियावनो दं। दिनैनि समाव जों बयबो गारां दिखांनांगोन सोरखारनि हेंथायै गोख्रोङै रावजों उदां खालामनांगौनि थाखाय खौसेयै आगान सुरलांनांगोन। मानोना गेदेमा रन्जन दैमारि बिथाङा जोंनि गेजेराव हारिनि गेजेराव थानानै खामानि मावनो खाबु मोननांगौ। बिथांबादि सुबुंखौ जोंनि हारिनि गेजेराव उदां जानानै लाबोनो नाजानाया जोंनि गेजेराव थानांगोन। सोर बिथां रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैजानो हास्थायो? कमेन्टनि गेजेरजों बुंहर एबा लं लिभ रन्जन दैमारि होननानै लिरहरनो हागोन।
बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बारग' एनडिबिफोरनि गोख्रों नाजानायाव थांनाय माखासे बोसोर सिगाङाव बिथां बिटिआर नाब्लानि बेल हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै। बेनि उनाव 2025 जोबनाय समहालागै रन्जन दैमारिनि मोनसे बेल हियारिं जानो गोनांमोन, नाथाय बेनि बागै दासिम जेबो खौरां गैया, जेराव 2025 जोबनो थांगासिनो एबा बारा गोबाव सम गैलिया। आसा खालामो बे बोसोर जोबनायसिमावनो थाबैनो गेदेमा रन्जन दैमारिनि बेल हियारिंआ जागोन आरो जाहाथे जोबथेसालिनिफ्राय उदां जायो बेखौनो इसोरनियाव आरज खालामनाय थाबाय। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बर'नि थामथि गोरोबथा, जाय गोरोबथाया एबसु, एक्स-एनडिबि, इउबिपिअ आरो भारत सोरखार, आसाम सोरखार जथायै बिटिआर गोरोबथा जानानै थांदोंमोन। जाय गोरोबथायाव एबसुनि दैदेनगिरि, इउबिपिअनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारियाबो गावनि बेसेनगोसा सागानखौ होदोंमोन। गोबां समफोरावनो सोंथि नुजाबोदों, बिटिआरनि सागानगिरि एबा बिटिआर एकर्डनि सागानगिरि जानानैब्लाबो, मोनसे एकर्डनि बेसेनगोसा सागानगिरि जानानैब्लाबो बोरै बेबादि सागानगिरिया जोबथेसालियाव थानो मोनखो? दिनैनि समाव मोनसेबो एकर्ड गैया जायफोरा सागान खालामदों बिथांमोना बेबादि जोबथेसालियाव थानांनाय। बेराफारसेथिं बिटिआर दफानि गेजेरजों एक्स-एनडिबिफोरनि जेंना, जोबथेसालियाव थानांनाय गासैबो बारग' एनडिबिफोरनि सोद्रोमाफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि दफाया बिटिआर एकर्डआव दंमोन, नाथाय माखासे बारग' एनडिबिफोराल' प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव उदां जानो हाबाय। बेनि अनगायै गोबां बारग' एनडिबिफोर थामहिनबा रन्जन दैमारिजों लोगोसे दासिमबो माखासे बारग' एनडिबिफोरा जोबथेसालियावनो दं। 2025 बिटिसि बिसायख'थि जोबनायनि उनाव बिटिसिआव हाग्रामा महिलारिया सोरखारखौ दानायनि उनावबो दासिम बिथां गेदेमानि बागै गारां दिखांनायखौ नुनो मोनाखै। दा बे समाव गेदेमा रन्जन दैमारिखौ बिटिसिआव सोरखाराव फैनाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हागोन ना? बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। दिनैनि समाव सोरखारनि फारसे सोर खुगा बेखेवगोन? गेदेमा रन्जन दैमारिनि उदां खालामनांगौनि थाखाय थारैनो जों गेदेमा बिथांखौ उदां खालामनो थाखाय खौसेयै ओंखारबोनांगोन, खुंथाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनांगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांबावदि बिटिसिआव 5 बोसोर सोरखाराव गैयै समाव हाग्रामा महिलारिया जों सोरखाराव फैयोब्लानो रन्जन दैमारिखौ उदां खालामगोन होनना बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय सोरखाराव फैनायनि उनाव बिथां गेदेमा हाग्रामा महिलारिया रन्जन दैमारिनि फारसे जेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। आसा खालामो बे बोसोरनि जोबनाय समाव थाबैनो जेलनिफ्राय उदां जायो बेखौनो आसा खालामनाय थाबाय। बेराफारसेथिं पार्लियामेन्टआव बर'नि एमपि रोनगोरा नार्जारि आरो जयन्त बसुमतारी बिथांमोना रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौ होननानै पार्लियामेन्टआव बाथ्रा दिखांनायखौ नुनो मोन्दों, जेराव बिथांमोना बिटिआर गोजोन गोरोबथाखौ मावफुंनांगौनि थाखाय आरो एबसुनि जाखिनि एकर्ड खालामनाय थामहिनबा मोनथाम हानजाजों एकर्ड खालामनाय बिटिआर गोरोबथानि गासिबो दफाफोरखौ आद्रा थाबावनाय दफाफोरखौ मावफुंनांगौ होननानै दाबि खालामदों। सनितपुर जिल्लानि सारिदुवार हालामनि फरेस्ट गेटनि थागिबि संगिना बर'आ 13 आरो 14 डिसेम्बर खालि धुबुरी बिलासिपारायाव खुंजानाय गिबि अल आसाम स्पर्ट्स मडेल फिजिक्स चेम्पियनशिप 2025 आव बाहागो लानानै नैथि मासि आवग्रिनो हादों आरो बियो रुपानि मेडेलबो देरहानो हादों। मख'नो गोनांदि रोंगौथि गोनां गेलेगिरिया बे सन्मानखौ आरजिनानै जिल्लायावल' नङा गासै बालिपारा आरो सारिदुवार ओनसोलखौबो गोग्गानाय लाबोनो हादों। मख'नो गोनांदि बेनि अनगायैबो बिथाङा बावैसो जामुगुरियाव खुंजानाय 42थि अल सनितपुर बडी बिल्डिं चेम्पियनशिपआवबो मिस सनितपुर मडेल फिजिक्स 2025 बिमुंखौ मोननो हादों। बे जाफुंसारनायनि थाखाय गेलेगिरिया वारियर्स फिटनेस सेन्टार बालिपारानि सोद्रोमा जानानै गोग्गानाय फोरमायदों आरो इयुनाव आरोबाव बांसिन जाफुंसारनायनि थाखाय रायजो राजाफोरनिफ्राय बोर मोननो हास्थायदों। 1997 मायथाइयाव दिहुनजानाय बर्डार पार्ट 1 नि उनाव आरोबाव फिन बर्डार पार्ट 2 नि टिजारखौ मैया एबा मंगलबार खालि रिलिज खालामनाय जादोंमोन, जेराव ससियेल मिडिया थामहिनबा इउट्युबनि गेजेरजों रिलिज खालामनाय जादोंमोन। जाय सावथुनाव सानि देवला फिन आरोबाव सिमायाव फिन खेबसेबाव दावहा नांनो साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि 13 जुन 1997 मायथाइयाव बर्डार पार्ट 1आ रिलिज जादोंमोन, जाय सावथुना ब्लकबास्टार जानो हादोंमोन। मंगलबार खालि प्रडाक्शन टीमा इन्स्टाग्रामाव बर्डार 2 टिजार रिलिज खालामदोंमोन आरो बेखौ केप्शन होनानै बुंदोंमोन दि 2025 मायथाइनि बयनिख्रुइबो नेनानै थानाय टिजार एबा सावथुनखौ लन्च खालामबाय। टिभि सिरिज आरो जेपी फिल्मसजों दिहुनजानाय बर्डार 2 आव सनी देओलआ फिन गाहाय फावआव फाव खालामदों। बेनि अनगायैबो वरुण धवन आरो लोगोसे दिलजीत दोसांझ आरो लोगोसे आहान शेट्टीमोनखौबो फाव खालामनाय नुनो मोनगोन।
मख'नो गोनांदि बे सावथुनखौ गोबां सुबुंफोरा ट्रल खालामदों, जेराव माखासे VFXखौ लानानै गोबां ट्रल खालामनायखौ नुनो मोनदों। बर'फोरनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव गोख्रों बिहोमा गोनां जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्रं खुंगुर बसुमतारीनि 9थि गोसोखांथायनाय सानखौ दिनै क'क्राझार जिल्लानि गयबारि दतमायाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद, दतमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दतमा दखरा दुलाराय बर' हारिमु आफादा जथायै सानसेनि हाबाफारिजों फालिनाय जायो। हाबाफारि बादियै दिनै जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्रं खुंगुर बसुमतारीनि मांखरसालियाव बिबार बावजेनो दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजितगिरि बसुमतारी बिथाङा हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म आरो रांगिरि सुरन्जित नार्जिनारि बिथांमोनजों लोगोसे जिल्ला आफादनि दैदेनगिरि दखरा आरो दालाइसा आफादनि बिबानगिरिफोर आरो ओनसोलनि सानसुमै दैदेनगिरि समाज सिबियारि आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। दुलाराय बर' समाजा थाखानाय मोन 14 शेड्युल ट्राइबनि मोनथायखौ रैखाथि होनो थाखाय गिबि मन्थ्रिखौ खावलायदों। क'क्राझार जिल्ला बेंगिरिनो गांसे गोसोखां बिलाइ गथायनायनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ थाखानाय मोन 14 शेड्युल ट्राइबनि मोनथायखौ रैखाथि होनो थाखाय खावलायदों। गोख्रोङै बार बारनायजों स्टेच्यु अफ लिबार्टी रेप्लिकाया बायनानै गोग्लैदों। घन्टासेयावनो 90 किल'मिटार गोख्रैथिजों बारजों लोगोसे मोनसे गोहोगोरा बारहुंखानि जाहोनाव ब्राजिलनि रिय' ग्रान्डे ड' सुलुआव थानाय मोनसे हेभेन मेगा स्ट'रनि बायजोआव स्टेच्यु अफ लिबार्टी रिपाब्लिकआ बायनानै गोग्लैदों। जामुगुरि हाटनि दलाइ बिलाव जानाय मोनसे जाथायखौ लानानै गोख्रों फिनजाथाय खालामदों, जेराव जयन्त बरा मुंनि सासे लाइमोनखौ इदुल आली, रहित आली आरो आनिसुर आली मुंनि साथाम सेंग्राफ्रा जयन्त बरा मुंनि सासे सुबुंखौ गाग्लोबदोंमोन। जामुगुरि हाटनि बगाकुरेयाव थानाय जयन्त बरानि न'आव सावगारि आखिनायनि खामानि मावनो होनाय मोनसे सावगारिखौ नुनानै गाग्लोबनाय जादोंमोन, जेराव साथाम सेंग्राफ्रा लामा सेराव नेनानै जयन्त बराखौ गाज्रि बुदोंमोन। बे समावनो जामुगुरि पुलिसा जाथाय जायगायाव फैनानै साथाम सेंग्राखौ खायो। जायगानि थागिबिफ्रा ड्राग्स लानानै सिखाव खावनायजों लोब्बा थानायबो साथाम गाग्लोबगिरिखौ मोनसे अजद मोननानै खायो। मुंदांखा देहा फाहामगिरि आरो लोगोसे समाज सिबियारि डक्टर एम.एल. आगरवालाया रुंसारि जाबाय। थांनाय 16 डिसेम्बर खालि बङाइगावआव थानाय एस.एम. हस्पिटाल एन्ड डायग्नोस्टिक सेन्टारनि सेथि थालायाव गावनि थाग्रा खुलियावनो रुंसारि जादों होनना मिथि मोन्दों। मख'नो गोनांदि डक्टर एम.एल. आगरवालाया एस.एम. हस्पिटाल एन्ड डायग्नोस्टिक सेन्टारनि गायसनगिरि आरो बोसोनगिरिमोन। बिथाङा ओनसोलनि सुबुंफोरखौ गावखौ बावसोमनानै अननाय आरो सैथोथिजों सिबिबोदोंमोन। बिथाङा सासे देहा फाहामगिरि महरैल' नङा, समाज अनसायनानैबो गोथौयै हाबा मावनायनि थाखायबो बयजोंबो मिथिजायोमोन। थांनाय माखासे दान सिगांनिफ्राय आसामनि माखासे जिल्लाजों लोगोसे बिटिसिनि माखासे ओनसोलनिफ्राय गोबां आयेन बेरेखायै समाजनि गाज्रि हाबा मावनायाव लोब्बा थानाय खायसे लाइमोनफोरखौ हमनानै पुलिस बिफाननो गथायदोंमोन, जेराव गुवाहाटीजों लोगोसे आसामनि धुबुरी, बङाइगाव, चिरां, क'क्राझारनि इउनिसेक्स सेलुन आरो पार्लारफोराव खायसे दुथां लाइमोनफोरखौ हमनानै आयेननि गेजेरजों पुलिसनि आखायाव गथायदों। फ्राय 30निबो बांसिन लाइमोनफ्रा आयेननि आवथायाव गोग्लैदोंमोन। बेबादिनो आसामनि नसुंसे रायजो मणिपुराव बेबादिनो एखे जाथायजोंनो लोब्बा थानाय 3 लाइमोनखौ पुलिस बिफाना हमनो मोन्दों आरो पुलिसा गावसोरनि आवथायाव लानानै थांदों होनना मिथि मोन्दों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव।
बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।